गसाइगावनि बे हाब्रुबिल कमिउनिटि हलावहाय जा जोंनि गसाइगाव डिस्ट्रिक्टनि अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डनि डिस्ट्रिक्ट कमिटि दानो थाखाय बे जथुम्माखौ लिंनाय जादोंमोन आरो आं जोबोद गोजोननाय मोन्दों। जोंनि हान्जानि आफादगिरि हिसाबै बेवहाय गोबां गुबुन गुबुन हारि रावारि आरो धोरोमारि रायजो राजाफ्रा फैदों। दिनै बेवहाय हाबफैदोंबो जोंनि पार्टियावहाय लोगोसे जितु डिस्ट्रिक्ट कमिटि बेखौबो मोजाङै दाफुंनाय जाबाय। आं आसा खालामो बिथांमोननि गेजेरजों जोङो बे जिल्लायावहाय आरो रायजो राजानि खाथियाव बांसिनै थांनो हागोन। बेयावहाय कंग्रेसाव थानाय मानसि दङ, कंग्रेसनिफ्रायबो फैदों आरो UPPL नि खामानि मावनायबो फैदों, लोगोसे तृणमूल कंग्रेसनिफ्राय फैदों आरो गुबुन गुबुन बेबादि संगठनफ्राव ओरैनो मावनाय गावबागाव समाजारि संगठनफ्राव मावनाय सुबुंफ्राबो दिनै बेवहाय हाबफैदों। जों बेखौ बुंबोगासिनो जे जोंनि बे हालामा जाबाय बर'फोरनि गोबाव समनि गुबुन गुबुन गौथुम आरो गुबुन गुबुन हान्जाफोरनि नांसोमनाय बावसोमनायनि फिथाइ हिसाबै जों दिनै BSc BTC आरो BTR मोनफैबाय। आरो बयनिख्रुइ गिदिर बाथ्राया जाबाय जे जदिव बर'फ्रा हाजोआरि ओनसोलाव थाग्रा ट्राइबेल नङा, थेवब्लाबो 6 शेड्युलखौ हायेनाव थानाय ट्राइबेलफोरनो होआब्लाबो दिनै संबिजितखौनो आमेन्डमेन्ट खालामनानै बर'फोरनि गुबुन गुबुन समाव गोख्रोङै सोमावसारबाय थानायाव खर' गंग्लायनानै भारत सरकारा बे जितु हिल्स ट्राइबनि थाखाय होनायनि लिरनानै थानाय संबिधानाव दोनजानाय जितु 6 शेड्युल बेखौनो सोलाय सोल' खालामलायनानै आमेन्डमेन्ट खालामलायनानै बर'फोरनो गिबि खेबनि थाखाय हायेनाव थानाय ट्राइबेलफोरनो होदोंमोन। आरो बिनि जितु गोहो, जितु क्षमता, जितु केरेक्टारिस्टिक बेयो जोबोद गोजौ। बेखौ माखासेया इभेन मिनि स्टेट होनो, सोरबा सोरबाया मिनि कान्ट्रि होननानैबो बुङो। बिनि जितु पावार एन्ड फांसन्स जिखिनि मावना लानो हानायनि बेबस्था आरो बे जाबाय गावखौ खुंनो हानायनि मोन्थाय, गाव खुंथाय बेबस्था, सेल्फ रुल एबा सेल्फ गभर्नेन्सनि मोनसे सिस्टेम। बेयावहाय दिनै आन्दलनकारिफ्रा बा जाय हारिनो होदों बे हारिया गावनि बे होखानाय हानि सिङाव माबायदिहाय थागोन, माबायदि जौगानाय खामानि मावगोन, माबे बिफानाव माबायदि खामानि मावगोन बेखौ गावनो थांखि लानानै मावनो मोनो। बेनो जाबाय 6 शेड्युलनि केरेक्टारिस्टिक। खिन्थु जों दिनै सिगाङाव जोङो नुबोदोंमोन एसे थिगैनो सोलिनाय, खिन्थु दा जों नुबाय स्पेसियेलि माने BTR एकर्डनि उनाव बेनि केरेक्टारिस्टिकखौ लासै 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 गैया खालामनो नाजादों आरो बेखौ जोंनि सासनाव थानाय मानसिफ्रा हमथानानै लाखिनो हानायाव फेलें जादों। बेनिखायनो दिनै होखानाय बिफान थांफिनदों। दिनै जोंहा संबिजिताव लिरनाय दंथारो BTC आवहाय चिफ, डेपुटि चिफ आरो स्पिकार, डेपुटि स्पिकारा केबिनेट मर्यादा मोननांगौ आरो EMफ्रा स्टेट मिनिस्टार्सनि मर्यादा मोननांगौ आरो MCLAफ्रा MLAनि मर्यादा मोननांगौ। बेयो लिरनानै थाखानाय BTCनि जि दफा बेयो कनस्टिटिउसनाव थाखानाय। थेवब्लाबो दिनै BTRआथ' ओरैनो नामावसो फैदों, नेमासो बे जादों, नेम एन्ड स्टाइल। खिन्थु सासनाथ' गभर्नमेन्टआथ' BTCआनो दङ। बे थाखानायखौबो जों दिनै बाहायनो हायासै मानि थाखाय? बेफोरखौ जोङो गसंथानानै जोंहा जि लिरनानै दोनखानाय दङ, खारन चिफ मिनिस्टाराबो बुंखादों सोरखारा BTCआनो। संबिजितावबो BTC हिसाबैनो बियो मोनसे दफा हिसाबै सोनानै दोनजानाय दङ। थ' बियो माब्रै कार्टेल जाखो? दिनै DC SPआ माब्रै जोंनि बिगोमा जानो हाखो? दिनै जोंनि माखासे बिफानफ्रा बोरै थांफिननो गोनां जाखो बा लांफिनजानो गोनां जाखो? दिनै 6 शेड्युलनि केरेक्टारिस्टिकखौ दाननानैहाय बा नेवसिनानै कन्टिगुवास एरिया नङालासिनो दिनै गुबुनाव जायगा बारायदों। जों लुबैयो बर' गामिफ्रा इनक्लुड जाथों, हाबथों। जों बेखौ अरायबो लुबैयो, जेसेबां जायगा बारायो मोजां, खिन्थु केरेक्टारिस्टिकखौ लाखिनो नांगोन। आरो जुदि दिनै लासै लासै जुदि सेटेलाइट काउन्सिल बादि जालांनो हमोब्ला आरो बेखौ नाजाखागोन, खारन जथेस्थ' पावारफुल 6 शेड्युला। बेवहाय मानो जोंखौ मोनजानो लुबैनो? एसेबां पावारखौ मोनजानायखौथ' लुबैनाय नङा। सानफ्रोमबो बेबादिनो नोजोर होखाबाय थायो, बेवहाय बेखौ कार्टेल खालामनो नाजाबाय थादों। खिन्थु जोंनि खुंथायाव थानायफ्रा बेफोरखौ माने गावनि गोहोजों स्टेन्ड होनानै जोंनि जि थाखानाय बेफोरखौ हमथानो हानांगौमोन। दा हमथानो हानायाबो प्रब्लेम जादों, खारन माइनरिटि गभर्नमेन्ट जादों। दिनै गुबुन हान्जानि सोद्रोमाफ्रा बारा जाबाय
जोंना खम जाबाय जायनि थाखाय दिनै गोसोबादि दाबि खालामनो हाया गोसोबादि बिख'नो हाया गोसोबादि मावनो हाया बेवहाय जों सानदों जे जोंनि इयुन जोलैनो जोंनि जि थाखानाय गोहोफोर बेखौ गाबथानानै जोङो होलाङाब्ला दोनलाङाब्ला अब्ला जों दायनिगिरि जागोन बेवहाय जोङो मोनसे गिदिर बिबान लानो थाखायसो जों बेखौ आवगायदों लोगोसे जि सान्थि जाय सान्थिखौ खालि खुगाजोंल' आं लाबोदों जों लाबोदों जोंनि सोरखारा लाबोदों बिदि होनबाय थादों बेखौ थारैनो जोंनि रायजो राजाफ्रा फिल खालामदोंना खालामाखै दिनै जायफ्रा बर'नि गोलाव संग्रामाव दुखु खस्थ' सहायनांबाय जायफ्रा बावसोमबाय मावसोमबाय नागारसारबाय जायफ्रा दिनैबो गोथां मुंख्लं हिसाबै जेलाव दङ जायफ्रा बे गोलाव संग्रामावहाय जिनाहारि जाबाय जायफ्रा मुंख्लं जाबाय जायफ्रा आथिं आखाइ बुख्रुब जाबाय जायफ्रा पुलिस आर्मिजों इनाय अनागारै खस्थ' खुफुं होजाबाय बिसोर गासैखौबो मान होनानै थारैनो गुबै सान्थिखौ लाबोनायनि थाखाय जों बिबान लादों खारन बे दिनै जोङो सिंहाय मानसिफ्रा जि असान्थि मोननाय बाथ्राखौ बुंदों बे जुदि गोबाव थाङोब्ला हयथ' खै बोसोरसोनि उनाव आरो माबा मोनसे जाफिननो हागौ बर'नि गेजेराव जों बेखौहाय होननानै बुंनो हाया बेनिखायनो जों बेफोरखौ लुबैया जाहाथे अराय समनि थाखाय जोंनि गेजेराव जि हा मोन्दों जि जायगा मोन्दों बेखौ गाबथानानै बे बिथावनो सोनारनानै जोंनि हांमा हांसानि आलादा रायजोखौबो जाहाथे मोनसे समाव मोनहैनो हायो बेखौनो जोङो जोंनि एपिबिनि नोजोरावहाय जोङो जेब्लाबो लाखिनानै आवगायदों बेलाय बोरै सोरनिबा भिक्टिम जानो हानो बेखौ जायफ्रा बुंदों बिसोरनियावसो सोंनांगोन मानो बुंदों बिसोरहा मा साननानै बुंदों हाग्रामानि पार्टिया BPF दिनै आं बेयाव फैगोनखाय आं बे पार्टिखौ नागारनानै फैनानैसो आं बे पार्टियाव फैदों बे रावनिबो भिक्टिम नङा सोरबा दाना होनायबो नङा जोंनि साननाया जोंनिखा आरो जोंनि